खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदास्रि मुसाहारि मिरु एबसुजों खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजादा दिनै खुंफुंजाबाय। आसामनि मोन 226 आनजाद मिरुफोराव खुंफुंजाबाय मिरु रोंगौथि सायख' आनजादा। नंगौ दिनै मिरु एबसुजों खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजादा आसामनि मोन 226 आनजाद मिरुफोराव खुंफुंजाबाय। गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे बाक्सा जिल्लानि दाब दाब आनजाद मिरुफोरावबो दिनै बे रोंगौथि सायख' आनजादखौ खुंफुंनाय जादों। दिनैनि बे 10थि मिरु रोंगौथि सायख' आनजाद आरो 8थि बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनि सोंथि बिलाइखौ हाबाफारि बायदियै बेखेवनानै होयो मिरु रोंगौथि सायख' आनजादनि मासिगिरि बि सोमखोर बसुमतारी बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियाव मासिगिरि बि सोमखोर बसुमतारीजों लोगोसे बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनि मासिगिरि खुमखुम बसुमतारी, जिल्ला आफादगिरि नन्देस्वर बर', नेहाथारि निथु कुमार ब्रह्म, सोलोंथाइ नेहाथारि उपेन बर'जों लोगोसे गोबां आनजाद नायसंगिरि बिथांमोना बाहागो लादों। दिनैनि जा 14 डिसेम्बर मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु रोंगौथि सायख' आनजाद लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद बे आनजादा दिनै जागायबाय आरो बे आनजादनि दिनैनि बे गोथार सानाव बयनिसिमबो आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जि नैबे टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन बर्ड सेन्ट्रेल एबसुनि बानजायनायाव आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जुनियर टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन बर्डनि नैबे आनजादखौ मिरु रोंगौसा सायख' आनजादनि मासिगिरि मानाव गेदेर बिसोमखोर बसुमतारी मानगोनां बिथाङा बेखेवनानै होबाय आरो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बे आनजादखौ खुंनायनि गेजेरजों। खारन बे आनजादखौ बेनि थाखायनो खुंनाय जादों जाहाथे जे मेट्रिकआव जिरायनो गोनां जिखिनि फरायसाफोर नैबे फरायसा बिथांमोना जाहाथे आनजादनि थाखाय थियारि जायो आरो नैबे दिनैनि नैबे आथिखालनि मुगायाव कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गावबा गावनि जिखिनि रोंगौथि बेजों नैबे फरायसाफोरा जाहाथे साखाफारा जानो हायो। दा बेखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। जोबोद गोजोननाय मोनदों नैबे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव क्लास 9 आरो 10 आव गासै 2035 जन फरायसाफोरा बाहागो लानो हादों, बिथांमोना एप्लाइ खालामदों आरो क्लास 7 आरो 8 आव थामहिनबा मिरु आनजायसा रोंगौथि सायख' आनजादाव जोङो बाक्सा जिल्लानिफ्राय गासै 2403 जना बाहागो लानो हादों। दा साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम आङो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। दा बिथांमोना गावबा गावनि टेलेन्टखौ खोन्थानायनि गेजेरजों जाहाथे बेवहाय जिखिनि बान्था दङ बे बान्थाखौ जाहाथे आवग्रिनो हायो आरो गावनि रोंगौथिजों बेबायदि फरायसाफोरानो फैबाय थानाय समाव साफा साफा सुबुं सम्पद जानानै दिनै गावबा गावनि केरियारखौ लांनायजों लोगोसे बर' हारिनिबो जाहाथे साफा साफा सुबुं सम्पद जानो हायो बेखौ जोङो नोजोर लाखिदों। आङो साफ्रोमखौबो खावलायदों खोब माने डिसिप्लिननि गेजेरजों जाहाथे फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनैनि आनजादखौ जाहाथे लिरो बेवहाय खुनु जाहाथे बेले बेजे सोमजिया आङो खावलायदों आरो गार्जेन बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों जे नैबे आथिखालनि मुगाखौ नोजोर होनानै गावबा गावनि फरायसाफोरखौ नैबे आनजादखौ लिरनो खाबु होनायनि थाखाय आरो जोंनि माखासे मानि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रिन्सिपाल आरो फोरोंगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। बिथांमोनाबो नैबे सुबिदाखौ बानायना होनायनि थाखाय आसा खालामदो दिनैनि एग्जामा खोब मोजाङै मोजां जाफुंलांगोन आरो बेनि गेजेरजों जोङो सानसेब्लाबो बर' फरायसाफोरखौ इयुन समाव गावनि केरियारखौ साक्सेस खालामनायजों लोगोसे साफा साफा सुबुं सम्पदखौ नैबे आनजादनि गेजेरजोंबो जों सानसे समाव मोनगोन बेखौ जों आसा खालामनो हायो।